खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ क'क्राझार जिल्ला BPF राजबंसि सेलदा नायजायो। मिथिनाय बायदिब्ला दायो BPF हान्जाया गुबुन गुबुन हारि माहारिफोरखौ लानानै बायदि सेल दाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय बायदिनो मैयाबो क'क्राझार जिल्ला BPF कच राजबंसि सेल दानानै लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे सेलखौ गासै 30 सोद्रोमाफोरखौ लानानै दानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव बे सेलनि आफादगिरि महरै बिरजु सिंह आरो गाहाय नेहाथारि महरै जयन्त राय बिथांमोनखौ सायख'नानै लानाय जायो। लोगोसे बे हाबाफारियावनो आख्रासुनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोराबो BPF दोलोआव जयेन जादों होनना मिथिनो मोनबावनाय जादों। लोगोसे फैबाय थानाय समाव BPF दोलोखौ 35निबो बांसिन मासियाव देरहाहोनो थाखाय हाबा मावलांनाय जागोन होनना बुंथिना होबावदों मानगोनां बिथांमोनहा। MLA जयन्त बसुमतारी बिथाङा लामा बेखेवदों। मिथिनाय बायदिब्ला दायो MLA जयन्त बसुमतारी बिथांखौ बायदि जौगाखांनायनि दालां लामाफोरखौ मावफुंनो थाखाय लाइखुन्थिया गायसनबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैया MLA बिथाङा गावनि बियाबनि सिङाव आस्राबारिनिफ्राय दतपुरसिम थांनाय गासै फ्राय 2 किल'मिटारसो गोलाव लामाखौ अन्थाइ खाम्फा गायसननाय जायो। मख'जाथावदि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला दायो आसाम सरकारा मोनफ्रोमबो MLA बियाबफोराव गासै 50 किल'मिटार लामा बानायनायनि खाबु होनाय जादों। बेबायदिनो दायो लामा बानायनाय हाबाफारिया जागासिनो दं होननाबो बुंथिबावो मानगोनां MLA बिथाङा। रायजोआव पुलिस आरो सिखावफोरनि गेजेराव गोख्रों गावलायनाय फिन जाथाय जानाय जायो। नंगौ, मैया लिखाबालि मिलनपुराव पुलिस आरो सिखावफोरनि गेजेराव गोख्रों गावलायलायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जाथाया जादों बुधबारखालि हरनिफ्राय 2:30 रिंगासोआव। मिथिनाय मोननाय बायदिब्ला सिखावफोरा बेबायदिनो दाब दाब जायगायाव गारि मटरफोर खावबाय थानाय बायदिनो मैयाबो जनाइनि गंसे गलानिफ्राय सिखाव खावनानै आसाम अरुणाचल सिमायाव लिखाबालि मिलनपुर फारसे थांबाय थानाय समावनो पुलिसआ स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोनना होसोलांनाय जायो, जेराव बे खौरांखौ मिथिनो मोनना साथाम हान्जानि सिखावफोरा पुलिसनि सायाव गुलि गावनाय जायो। राहा गैयैयाव पुलिसआबो सिखावफोरनि सायाव गुलि गावनो गोनां जायो, जायनि जाहोनाव लखिन्द्र बाजपर मुंनि सासे सिखावनि आथिङाव गुलि नाङो आरो बिथाङा जोखोम जानो गोनां जायो। फारसेथिं सानै सिखावआ खारखोमानो हायो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। लोगोसे सिखाव हान्जानिफ्राय बायदि गोबां मुवा बेसादफोर बोखांनो हायो होननानैबो पुलिसआ फोरमायथिना होनाय जादों। सालाकाथि NTPCनि मेन गेटआव 3 घन्टा धर्ना हाबाफारि। मैया सालाकाथि श्रमिक इउनियननि बानजायनायाव आरो हादानगिरि प्राइमारि BPF आरो सालाकाथि प्राइमारि BPFनि हेफाजाब होनायाव सालाकाथियाव थानाय NTPCनि मेन गेट मोखाङाव बायदि बायदि आद्रा थानाय हाबाफारिफोरखौ मावफुंनांगौनि दाबिजों 3 घन्टा धर्ना हाबाफारि लानाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव BPFनि MCLA देरहासात बसुमतारी बिथांखौबो बाहागो लानाय नुनो मोननाय जादों। इमरान खानखौ हगारनो थाखाय सुप्रिम कर्टनि बिथोन। मिथिनाय बायदिब्ला पाकिस्ताननि बारग' गाहाय मन्त्रि इमरान खानखौ बायदि गिथावना नंखाय दाय जाबसिननानै दाखालि हमनाय जादोंमोन, जायनि फिनजाथायाव पाकिस्ताननि दाब दाब जायगाफोराव गोबां हिंसायारि जाथायफोरा जादोंमोन आरो बेनि थाखायनो पाकिस्तानाव 144 आयेनबो फोसावनानै होनो गोनां जादोंमोन। लोगो लोगो गोबां अर जोंनायखौ नुनो मोननायबो जादोंमोन। नाथाय मख'जाथावदि मैया पाकिस्ताननि मानगोनां सुप्रिम कर्टआ बुंथिना होनाय बायदिब्ला इमरान खानखौ बायदि नंखाय दाय जाबसिननानै हमनाय जादों। बेनिखायनो दायो इमरान खानखौ उदां अख्राङाव हगार हरनो थाखाय मानगोनां सुप्रिम कर्टआ बिथोन होनाय जायो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोबां लामानि बानायनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवनाय जायो। नंगौ, दायो प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ जोबोद गोख्रैयै
फारफ्रोम बिथिङाव जौगाखांनांगौनि थाखाय बायदि हाबाफारिफोर लानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो बाक्सा जिल्लायाव गोबां लामानि अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गोबां रायजो राजाफोरजों लोगोसे MLA जलेन दैमारि आरो MCLA बिजित गोरा नार्जारि बिथांमोनखौबो बाहागो लानाय नुनो मोननाय जादों। गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै 94 सा सुबुंफोरा UPPL दोलोआव जयेन जादों। आथिखालाव बिटिआर ओनसोलाव राजखान्थिनि दोहौ गैयाब्लाबो दायो सुबुंफोरा गाव गावनि दोलोफोरखौ सायख'नाय बायदिनो गोबां गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमा बिथांमोनहा मैया उदालगुरि जिल्लानि जाब्रिटला प्राइमारि UPPLनि सिङाव मानगोनां बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिनि नुजाथिनायाव गासै सा 94 सोद्रोमाफोरा UPPL दोलोनि हाबा मावनाय आरो आदर्शखौ मोजां मोननानै UPPL दोलोआव हाबनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव मानगोनां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमाजों लोगोसे दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।